Hello friends, बरायबाय चेनेल अफ इन कनसेप्टआव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेल दा लोगोफोर गोदान साख्रि फैसिगोनलाय बेनो जाबाय आसाम फरेस्टआव दा नभेम्बर जानाय लोगो लोगो एबा लास्ट सप्तायाव गोदान भेकेन्सि बेनो जाबाय आसाम पुलिस आसाम फरेस्टआव बेखायनो बिनि सिलेक्शन प्रसेसा बोरै जायो नायखादो गोदान पास जानायफोरा एबार चान्स मोनसिगोन दा बर'फोरनि थाखाय बेसेबां खथा थायो मासि थायो जों बेखौ सावरायगोन आसाम फरेस्ट प्रोटेक्शन फोर्स आसाम फरेस्ट गार्ड आरो लोगोसे ग्रेड 1 दङ प्लास ड्राइभार कनस्टेबलफोर दङ जों बेखौ दायो सावरायगोन बिनि क्राइटेरिया जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामना लानो दाबाव मानोना गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोना नैबे नभेम्बर जोबनाय लोगो लोगो एबा नभेम्बराव मोजां पोस्टआ फैगासिनो जेरै एडिआरइ 3.0 आसाम पुलिस मेडिकेलाव प्लास गुबुन पोस्टआव फैनाय चान्सआ दङ दायो जों फैबाय एसएलपीआरबी अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नभेम्बराव मोनगोन दा 14 नङाबा 15 आव मोननाय चान्सआ दङ थांनाय बाराव सिमा बुंदोंमोन नालाय दा डेटआ अफिसियेलि फैगोन जियानो जा गासै 35,000 केन्डिडेट्सफोरा साख्रि मोननो थांगासिनो दङ आरो बे जोबनाय लोगो लोगोनो आसाम पुलिसाव गोदान पोस्ट फैगोन गैयाब्लाबो 5,000 बारा फैनाय चान्सआ दङ प्लास आसाम फरेस्टआव गैयाब्लाबो 2,000 नि खाथियाव फैनाय चान्सआ दङ दा बिनि गेजेरावनो सिलेक्शन प्रसेसा बोरै जायो जों A to Z जों नायनोसै बेनो जाबाय आसाम फरेस्टनि सायाव जायफ्रा आसाम पुलिसाव बैसो मिलायला आसाम फरेस्टआव गोबां चान्सआ दङ दा बेखायनो जों अफिसियेल नटिसखौ नायनोसै बेनो जाबाय सिगांनि अफिसियेल नटिस आरो बेखौहाय फिजिकल टेस्ट कन्डाक्ट खालामो एसएलपीआरबी आनो आरो गोबांथार रोखोमनि पोस्टआ दङ जेरैहाय प्रोटेक्शन फोर्स दङ फरेस्ट गार्ड दङ कनस्टेबल ड्राइभार दङ ग्रेड 1 दङ बेखिनियाव जोङो मोननो हादों आरो बिनि सेलारिखौ नायोबा 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पेआ एसे पोस्ट वाइसआव जायो आरो दा एग्जाम्पल जों नायोब्ला नै बेनो जाबाय जोंनि ग्रेड 1 जीपी नायोबा 6,400 पर मान्थ दा एक्चुअली बावहाय एसे सेलारिया खम जों मोननो हायो फरेस्ट लेभेलाव एसे खम दानिया जोंनि खथा दा एसटीपी खथा होनोबा अनलि 10% मोनो आसामनि साख्रियाव अब्ला सब पोस्टआ जों एसे खम जायो आरो 10% खाय आरो बेयावबो मोनसे साननो गोनां बाथ्राया बेसो जे नैबे 10% खथायाव जिनिखि दायो ट्रेन्डिंआव दङ गासै मोनद' हारिनो जुदि एसटी होयोब्ला थ' एबा एसटीपी होयोब्ला थ' जोंनि ओरैबायदि नैबे पोस्टआ खमायगोन एबा जों माने कम्पिटिसना हाई लेभेल जागोन बै समाव जोंनि बर'फ्रा साख्रि मोननांगौआ जोबोर गोरा जागोन आरो जुदि होमारोब्ला एसटी बिथांमोना एबा एसटीपी होनाय लोगो लोगो थ' बिनि फायदा जोंनि गेजेराव जागोन आरो दा बिथांमोना बे जोंनि एसटीपीनि गासैबो मोनथायखौ मोनगोन नालाय जि साख्रियानो जा बा जि गासैबो बिथिङावनो माने मोनगोन आरो दानिया आसाम फरेस्ट ग्रेड 1 मावनोबा फरायना जाबाय डिग्री पास जायखिजाया डिग्री पास जाबानो बेयाव हागोन बेयाव जेबो पार्सेन्ट नाङा हौवाफोर हिनजावफोर गासैबो बेयाव इलिजिबल जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो सेलेक्ट जायोबाथाय साख्रि मोनगोन दानि फैबाय बिनि गाहायाव फरेस्ट गार्ड थायो दा फरेस्ट गार्डनि ग्रेड पेआ जाबाय 5,600 आरो बेयावबो जोङो माने 10% एसटीपी माने खथा मोनो दा बिनि सेलारियाबो बेनो सेम दा नोंथांमोना जास्ट ग्रेड पेआ एसे खम नुदों आरो बेयाव फरायनाया थ' नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन एबा एचएस पास खालामथारनांगोन साइन्स आर्ट्स खोथा गैया जायखिजाया पार्सेन्ट नाङा खालि एचएस पास जाबाथाय बेयाव इलिजिबल जागोन आरो डिग्री पासआबो बेयाव नोंथांमोना इलिजिबल जाफागोन डिग्री पासआ जेरावबो इलिजिबल जायो जास्ट बैसो गोरोबबानो आरो दा फैबाय कनस्टेबलाव दा जोंहा पोस्टआव नायोबा प्रोटेक्शन पोस्ट दं नालाय बिनि स्केल पे गासैबो सेम ग्रेड पेआ 5,600 मोनदों आरो बेयाव नोंथांमोननि फरायनाया अनलि 10 पास मिनिमाम 10 पास जाबाथाय बे पोस्टआव इलिजिबल जागोन अके दा हमना ला रिसेन्टलि जुदि सोरबाफोर मेट्रिक पास जाबाय 18 इयार्स जाबाथाय बेयाव इलिजिबल जागोन बेखायनो बाव खुनु आर्ट्स साइन्स कमार्सनि खोथा गैया जिखुनु जाया पास जाबानो बावहाय मोनगोन दानिया नेक्स्टआव ड्राइभाराव जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना 10 पास खालामनानै लाइसेन्स थानांगोन LMB मिनिमाम बे थाथारनांगोन बाखि मोननै नैबे गैयाबाबो जायो जायखिजाया बेखिनिया थाबानो इलिजिबल जागोन ड्राइभार पोस्टआव कनस्टेबल ड्राइभाराव दानिया बैसो दा बैसो होनोब्ला जागायनाय जाबाय नैबे नै फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड ड्राइभाराव मिनिमाम 18 इयार्स बुंदों अके देन बेनिफ्राय जेनेरेला 40 इयार्स बाट जोंनि एसटीपीआ नैबे डेटआ बे मोनसे एडभार्टाइज डेट थागोन बेखौ लानानै बैसो 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि एसटीपी खथायाव जोङो साख्रि मोननो हायो बेनो जाबाय आसाम फरेस्टआव बेखायनो जुदि पुलिस लेभेलाव जालाबा जोङो बाव 45 इयार्ससिम जोङो माने चान्सआ दङ बेखायनो बयबो ट्राइ खालाम एबारे फैखासिगोन गोदान पोस्टआ जेराव आफसुस दङब्ला बेवहाय नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन आरो अके दा बेखौ जों मोनथिबाय दानिया जों थांसै सिलेक्शन प्रसेस बेनिफ्राय कनस्टेबलाव आसाम फरेस्ट प्रोटेक्शन फोर्सआव बैसो 18 निफ्राय 25 इयार्स लादों नै बेवहाय एसे खम दङ मानोना बे मोनसे कनस्टेबल लेभेलावहाय ओरैबायदि जे बावहाय 30 इयार्ससिम जोंनि एसटीपीआ मोनगोन ड्राइभार कनस्टेबलाव आरो आसाम फरेस्ट प्रोटेक्शन फोर्सआव 18 निफ्राय 30 इयार्सआ इलिजिबल जायो
बेवहाय 40 इयार्स जायाखै दानिया फैबाय जोंहा हाइट आरो साइजखौ नायोबा जोंनि STP आव ग्रेड 1 आरो गार्डआव 153 हाइट दङ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 145 सेन्टिमिटार सेज अनलि फर मेन जों मोनदों 79 बाट जोंनि ST आ एसे कनसिडारेसन बाव मोनगोन दे नेक्स्टआव फैबाय ड्राइभार कनस्टेबल बेनिफ्राय आसाम फरेस्ट पार्टिसन पस्टआव STP नि हाइटआ एसे गोजौआव लाखिदों अके थ' जों बेखौ नायोबा मोनदों नै 160.02 सेन्टिमिटार STP खथायाव बेनो जाबाय कनस्टेबल आसाम फरेस्ट पार्टिसन पस्टआव एसे बारा लादों आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार आरो साइजखौ नायोबा STP आव 80 सेन्टिमिटार बिनाय दङ नै आरो एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटारा बे जाथारनांगोन आरो लोगोसे मेडिकेल टेस्टफोर दङ दा फार्स्टआवनो मेडिकेल टेस्ट खालामग्रोगोन आरो गासैबो अकेबासो नोंखौहाय माने फिजिकेल टेस्टआव हरनाय जागोन आरो अके दा बेखिनिखौ बुंदों नै दा नोंथांमोना बेखिनिखौ मोनथिबाय दानिया ओरैबायदि सेलेक्सन प्रसेसा जोंहा कनस्टेबल आसाम फरेस्ट पार्टिसन पस्टआव फार्स्टआवनो फिजिकेल टेस्ट खालामगोन अके बाट खायसेयाव माने एग्जाम दङ दा फिजिकेल टेस्टआ बेसेबां दङ होनोबा 3200 मिटार्सखौ खारनांगोन जेरै आसाम पुलिसाव खारोना सेम 3200 मिटार्स आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौ खारनांगोन हौवाफोरना माने नैबे 3200 मिटार्सखौ खारनांगोन 14 मिनिट्सआव आरो लं जाम्प दङ हाइ जाम्प गैया लं जाम्पआव दङ दा बेखौ जों मिथिबाय आसाम पुलिसाव जिनोखि जायो बेनो सेम बेखौ जों मिथिखागौ बयबो दा हिन्जावफोरा 1600 मिटार्सखौ खारनांगोन 8 मिनिट्सआव आरो लोगोसे लं जाम्प दं हिन्जावफोराबो दानिया जों नेक्स्टआव नायगोन ड्राइभार कनस्टेबलाव जायफ्रा ड्राइभाराव गोसो दङ दा ड्राइभार पस्टआबो फैगोन आरो बेयावबो फिजिकेल टेस्टआ सेमानो जागोन आरो एग्जामा कनस्टेबलजों सेम जायो ड्राइभाराबो आरो एक्सट्रा 10 बाक्सनि ड्राइभिं टेस्ट बेयाव लानाय जायो आरो अके बेनो जाबाय ड्राइभिं जिनोखि जायनोखि बाव एप्लाइ खालामगोन जों दायो नेक्स्टआव सावरायबा देग्लाय फिजिकेल टेस्टखौ लाग्रोनो हागौ फरेस्टआ ग्रेड 1 जा एबा फरेस्ट गार्डआनो जा दा फरेस्टआ ग्रेड 1 नि एग्जामखौ नायोबा 100 मार्क्सनि एग्जाम जायो OMR सिटआव अफलाइन हिसाबै 100टा कुइसन मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो बाव नेगेटिभ मार्किंआ दङ 1/2 दङ लोगोसे बावहाय सिलेबास दंखाजोबो बे सिलेबासखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय नाथाय फरेस्ट गार्ड बिनिफ्राय प्रोटेक्शन फोर्स दङ कनस्टेबल दङ प्लास कनस्टेबल ड्राइभार दङ बिनि एग्जामा सेम जागोन 100टा कुइसन 50 नाम्बारल' जागोन नेगेटिभ मार्किं गैया क्लास 9 10 11 नि कुइसन थांगोन होनना बुंदों आरो सिलेबास दंखाजोबो बे सिलेबासखौ डाउनलड खालामना ला टेनसन गैया डिसक्रिप्सनाव PDF फाइल दङ नोंथांमोना डाउनलड खालाम एग्जामा बे एग्जामा बर' बेंगलि इंलिश एसामिसनि जागोन पेपारा अके स' बेखौ नोंथांमोना बर'जोंनो एकदम बुजिनो हागोन आरो दानिया जोंहा फरेस्टआ ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव थाबायनायबो दङ दा जेरै फरेस्टआ ग्रेड 1 आरो गार्डआव जोंहा BTSआव थाबायदोंमोन सेम थाबायनायानो बेनो जाबाय हौवाफोरा 26 km खौ थाबायनांगोन आरो हिन्जावफ्रा 16 km थाबायनांगोन बेनो जाबाय 4 आवार्सआव एबा 4 घन्टायाव बेखिनिखौ जोङो थाबायनांगोन आरो दा बेखिनि थाबायनाय नाथाय बिनि सिगां फिजिकेल टेस्टबो खालामबावनो हागौ 3200 मिटार्सखौहाय खुनु थिग गैया बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था थांनाय बाराव माने सेलेक्सन प्रसेसा चेन्ज जादों अके दा बेखिनि आरो लोगोसे बाइबा टेस्ट दङ लास्ट टेस्टआ जाबाय बाइबा टेस्ट आरो बे बाइबा टेस्टआ 1:2 लांनाय जागोन माने मोनसे पस्टआव सानैखौ लिंहरगोन बेनो जाबाय फरेस्टआ ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव दा बिनिफ्राय आरोबाव नैबे कनस्टेबलावबो सेम बिदिनो 1:2 लांगोन आरो दानिया सेलेक्सन प्रसेस फरेस्टआ ग्रेड 1 आव गासै 150 दङ फिजिकेलाव 40 रिटेन टेस्टआव 100 NCC 5 दङ अरेल टेस्टआव 5 दङ देन बेनिफ्राय फरेस्ट गार्ड आरो कनस्टेबलाव 100 नि जागोन बेखौ नायदो नै देन बेनिफ्राय आरोबाव ड्राइभारा गासै 110 नि 10 मार्क्सआ जाबाय एक्सट्रा बे जाबाय ड्राइभिं टेस्ट दङ आरो दा बेखायनो फिजिकेल टेस्टखौ प्रेक्टिस खालामबाय था दा बावैनो अफिसियेल नटिस फैथारसिगोन बेनो जाबाय नभेम्बरनि जोबनायथिं